लामा सामा ओरैनो बेरायग्लांनानै जुदि दङब्ला बिथांमोनखौबो जोंनि बे नब्लाङाव सिगां फैनानै गावबा गावनि मासिखौ लाफैनो थाखाय गौथुमनि जानाय खावलायहरनाय जाबाय। जोंहा दान्दिसे समनि उनावनो दिनैनि जि हाबाफारि बेयो सिगां जासिगोन। ओंखायनो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि जि मावनो लानाय हाबाफारि आरो जथुमनो लानाय जि फुंखा थुनलाइयारि गौथुमनि लाभ इन फेसबुक थोद फाग्लि फाग्लि आं मिनिनोसो ओंखारो दाया आंनि नंखाथारा बियो नोंनिसो गोसोखौथ' नोंनोनो होखाबायमोन गैबो बुंजासे अननायबो होदोंमोन नोंसो आंखौ थगायदों दाबो नोंनि प्रफाइल पिक्सारखौ आं बुङो आइ लाभ इउ आनफर्चुनेटलि इट्स नट इउ थेंक इउ गोजोन्थों सुंथाबै गायसननाय साननि गाहाम हामलायनाय बावहरबाय दा आफादगिरिनि थिननाय लेखा आं दिनै बे जथुम्मायाव नुजाथिनाय मानगोनां आलासिफोरखौ सिनायथि होनानै सिगांबाय गिबियावनो सिनायथि लादों गाय आलासि महरै जोंजों हांख्रायनानै लेंना लाबोजानाय बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां टिआर बर' सार बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे फुंखा थुनलाइ जथुम्मानिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय दा आलासि सिनायथि नागिरदों मेल बेखेवगिरि बिथां आथिखालनि लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद बिथाङानो जाबाय सिताराम बसुमतारी सार बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे फुंखा थुनलाइ गौथुमनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय दा सिनायथि नागिरदों बेखेवगिरि आलासि बिजाब बेखेवगिरि आलासि बिथाङा जाबाय आथिखालनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिक्रम बसुमतारी सार बिथांखौ गावनि सिनायथिनि थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय दा जोंहा रायजोगिरि आलासि दंमोन बिथाङा जाबाय राफा बसुमतारी सार बिथाङा माखासे बोथोर गाज्रिनि थाखाय फैनो हायासै बिनि थाखाय बिथाङा दुखु जाहरदोंमोन दा बिथांनिसिमबो मान बावहरनाय थाबाय दा आं सिनायथि होगोन जोंनि माननि आलासिफोरखौ गिबियाव दङ जोंनि सिकेटि बिएसएसनि आफादगिरि लोगोसे फुंखा थुनलाइ गौथुमनि बोसोनगिरि बिथाङा जाबाय चन्द्रकान्त बसुमतारी सार बिथांखौ गावनि सिनायथिनि थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो बिथां सिके हाई स्कुलनि बारग' फोरोंगिरि सासे गागि लिरगिरि आरो बिथांखौ आङो गावनि हरिता सार बिथांखौ गावनि सिनायथिनि थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय दा सिनायथि नागिरदों बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि मानगोनां आफादगिरि मिथु बर' आदा बिथांखौ गावनि सिनायथिनि थाखाय
गुरै खालामबाय लोगोसे दा गोजौआव फैनो थाखाय खालामबाय लोगोसे जोंनि दा सिनायथिनो नागिरदों बारग' एमसिएलए 20 कक्राझार बिटिसिनि बिथाङा जाबाय अलिप चन्द्र बसुमतारी सार बिथांखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गौथुमनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय। दा आलासि सिनायथिनो सिगांनो बिथाङा जाबाय फुंखा थुनलाइ गौथुमनि बोसोनगिरि गागि लिरगिरि आरो बान्था आवथाय मोननो हागिरि हांख्रायजिर आदा बिथाङा गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय। दा आलासि सिनायथिनो सिगांनो बिथाङा जाबाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि लोगोसे फुंखा थुनलाइ गौथुमनि बोसोनगिरि बिथाङा जाबाय मानगोनां पुर्न ब्रह्म आदा बिथांखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे फुंखा थुनलाइ गौथुमनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय। दा आं आलासि सिनायथि होनो नागिरदों जों बयजोंबो मिथिजानाय सासे आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि नै दाखालिबावैसो देवान आब्दुल कादिर थुनलाइ बान्थाबो मोनखांबाय बिथाङा जाबाय गबिन्द नार्जारी सार बिथांखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय। दा आलासि सिनायथि होनो नागिरबावदों जोंनिनो फुंखा थुनलाइ गौथुमनि बोसोनगिरि आरो फुंखा थुलुंगा बान्था बानस'गिरि बिथां मेन्देला ब्रह्म दैमासा ब्रह्म आदाखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय। नैबे दिनैनि बे जौगाथायाव नुजाथिनाय उपेन्द्र ब्रह्म एमइ स्कुलनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि सोरां बर' सार बिथांखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसेनो कक्लाबारि गर्ल्स हाई स्कुलनि फोरोंगिरि बिथां कालिचरण बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय। लोगोसेनो आं आलासि सिनायथि होनो सिगांबावबाय दा बिथाङा जाबाय श्री श्री शंकरदेव हाई स्कुलनि फोरोंगिरि बिथाङा जाबाय भबेन बर' आदा बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसेनो आदा थुनलाइ गौथुमनि नेहाथारि सपन बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों खोमसिया मानोदि एसेबां गिलु-बालु होनबा खोमसिया मानोदि एसेबां गिलु-बालु होनबा बे मुस्रिमा नों गोसोखांदों दा सानसेखालि बुंदोंमोन नों
सानसेदि बुंदोंमोननो खोमसिया सिखाव सिथुमनि थिलि मोदाय मोदायनि थिलि खोमसियाव लिरजायो खाथ्रायनायनि जारिमिन खोमसियाव लिरजायो खाथ्रायनायनि खारिमिन खोमसियाव खनथुम जायो इनायनि रां रुफा दोहोन दौलत खोमसियाव जुजायो मोदैनि थफ्ला खोमसियाव फानो खोमसियाव बायो खोमसियाव जोगारो खोमसियाव बजबो खोमसियाव सिफायो खोमसियाव दाफिनो नाथाय मुस्लिमा बेखौबो नों मिथिनानै ला दि खोमसियाव बिबार बारो गुफुर बिबार बेरे फुजानि ददेरे बिबार खोमसियानो लाबोयो सोरांनायनि मोन्थोर जिउ जुरिनायनि गोदान आन्थोर मुस्लिमा खोमसिनि उनाव बेखौबो नों मिथि खोमसिनि उनाव सोरां फैयो दुखुनि उनाव सुखु फैयो गोजोन्थों नङाना बियो खोमसिनि आगान दा जों जा लामाजों थाबायदों बे लामाया गाबोन हर जागोन नामा नै लानो ओंखारदों दुब्लिनि खोथियाफोरा रानजोबनोसै एबार माइ गायनानै मोनजागोन ना मोनजायालै हानाय मोनब्ला बै अख्रांखौ थुफ्लं गासैनो थुफ्लङा अखाखौनो जुब जुब हाहोगौमोन मोननाय मोनब्ला बे फाग्ला सान्दुं नोंखौ गाफ्ले जुथारगौमोनलां सानथाम अखा हाबाय थानायनि उनाव हाबाब बे फाग्ला अखाया मा मोनजाखोनो मा दाबो गारनोनो रोङा साला फाग्ला जाबाय खोमालै बे अखायाबो हाफ्रांबा गारनो रोङा गारबा हानो रोङा खना खनला लोमसाव जुथारबाय जेवगा मेगा जेब जेब जाब जाब मा जाखो अख्राङासो गब्लंबाय नामा जोंनि माननि आलासि नोंथांमोनखौ गासैखौबो गसंनानै हेफाजाब होनो थाखाय खावलायहरबाय आलासि सारनो आरो लोगो आफादगिरि बिथां सिता बसुमतारी सार आरो जोंनि सामार डिस्ट्रिक्ट गोजोननाय थाबाय आरो बे बान्थाखौ होदोंमोन जोंनि गाहाय नेहाथारि बिथाङा गावनि जोनोमगिरि बिफानि मुङाव गोसोखांथिनि मुङाव बे बान्थाखौ दान होदोंमोन बिथाङा जोंनि गाहाय नेहाथारि बिथां सुरेश ब्रह्मआ बे बान्थाखौ दान होदों दा बेसिम
बिजाबनि मुङा जेंना नोंथांनि बेयाव सारियाव होननानै बै समाव नोंसोरनि न'आ औवा थुरिनिमोन, उखुम मुदाया थुरिनि जिगाबमोन, न'नि गेट मोखाङाव बायफ्ले जिफ्ले गंसे औवानि हरख्ला, नारब्लानो ब्लक हाबनो हायो। आमाय न'आव दंना होनना हरसेखौ हरब्लानो हाबलांनो हायो। जिरायनो खामसालिनि खामफ्लायाव सौरा न'नि मोखाङाव सैमाजोंनो मोनामसुयो। आलासि दुमसि साननानै दलर थायो। लान्जाय बनानै गैलिया उखुमनि गैलिया उखुमनि जिगाबनि न', गैलिया औवानि हरख्ला, जाजोब्बाय थिं न', बिल्डिं न' जाजोब्बाय हाबनो हायै लहानि गेट। मारिना होनो थाला लागायना सिथ्लायाव फैना आगोलनि बायदि गाबज्रिनांला, थुनांगौ खरि बेलसे, मरा खामफ्लायनि जायगायाव चेयार आरांगा, न'नि सिङाव समायना सफासे। समाज सोलायबाय, न'आ रुम जाबाय खथा खथा, सौरा न'आ 2 रुम जाबाय, माब्रबनि जाबाय बेडरुमा, न'मा न'आ जाबाय इसिं न'। सोलायबाय आबहावा, सोलायबाय मानसिनि गोसोआ, जेराव गोमालांबाय गोदोनि अनसायलायनाय, गैला आलासि सिबिनाय अनलायनाय, न'खरनिजों सिनाय होलायनाय। बेयो जाबाय मुगानि फाखन, मुगानि रिफिना। आं बे खन्थाइखौ लिरदोंमोन। आथिखाल थारैनो नोंखौसो मानियो आरो नों सोरजोंबा हले मोजाङै बाहायजानांगौब्ला आबुङैनो बेखौ जाथोंसै होननानै फुंबिलिनि सोलोंगारि बिलिरनायाव समायना गलाब बिबारा गेवलां गेवथां महर लायो। नाथाय मेगन गोसा साना माबोरै नायना थानो हानो? साननि थिं नोंनि गोदै गारांजों नों आंखौ गोजोन होयो। दाउ खौऔनि गारांजोंबो रुजुजाया आयै। नोंनि